Buat kali dia Ampow kan Dina. Intro. Besar answer nak boleh dia. Salah bela Dubai. channel mana man? Minis blog. Minis blog ko nोंथांमोना subscribe खालामदो. Dubai, begini biar. Dah mabil usul. Hello guys, welcome back to this channel. Da जों दङ सेरिकालचार अफिसाव उदालगुरि. Oh hi friends. बिनिफ्राय मोनसे खोथा गाइस मोन रायजो राजा नोंथांमोन मिनिस ब्लग चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय नै बिउटिफुलथार बिथाङा क'क्राझारनि Coba apply kalam bahagia. Post kali dong apply kalam bahagia. पस्टआ खालि दङ जाहैदों नोंथांमोना जुदि गोसो दङबा बाय'डाटा हरनो हागोन बैयावहाय प्रग्राम जागासिनो दङ जोंनि मा सि साइज नुदोंलै आयु ग्राउन्डखौहाय गाइस नै सिंगेलनि दङ बर्तमान एप्लाइ खालामनो हागोन बाट एडिसि एसएस अफिसार जाबाय लागौ मा होनखो खोनाबाय दा माने बिउटिफुल सिख्ला लानोबा एडिसि जानांगोन आरो जायखिजाया एडिसि नट एलिजिबल जुदि इन्टारेस्टेड दंबा जुदि बायबा पास जायाखैबाबो मेन्सनि क्लियार करबानो हागोन प्रुफ हिसाबै Hai लोगोफोर. आयु मा बुंनांगौ जाखो एक खलाय मास बायदि गरि मास बायदि Introduction banget. Hi friends and welcome back to my channel. तो आज मैं आई हूँ उदालगुरी में थैबाय. जायगाया हले पुरा माने सेल थाग्रा बादि होमबाबो बिउटिफुल सिख्ला थाबा सेल गोमाजोबगोन क्रिम मोदोमनायजों खारजोबगोन जोङो दिनै माहाय फैदों सेरिकालचार अफिसाव फैदों सेरिकालचार अफिसावहाय प्रग्राम मोनसे जागासिनो दङ स' सेरिकालचार अफिसाव फैदों ओमफ्राय दायो नै जोङो एसे फार्मखौ बेरायदों बावहाय मालबेरि गायनानै दोननाय दङ जोंनि साइडजों थाइकुनजे बुङो खिन्थु ओरैजों आं मिन्थिया मा बुङो जाबखें बुङो नामा जोंहा थाइकुनजेबसो बुङो बेंगल साइड बिमाया बेंगलनि नालाय खावसे बेंगलनि औ माया बेंगलनि ना खावसे बापरे ओमफ्राय आरो मा दंबावो मुगानि बिफांफोरबो दङ नै माथो मोजाङै माबा खालामनाय नार्सारिबो दङ नार्सारिया हनै एम्फौखौ दा फिथ'वाखैनो मुगाखौहाय ना फिबाय दङ ओंखारबायना नाय रायजो राजा नोंथांमोन मिनिस ब्लगाव नोंथांमोना गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदो बर'जों बर' गोदानसो दायो बारा इसेबां एक्सपार्टबो जाथ'वाखै जागोन लासैनो जागोन दाबो एक्सपार्ट जाथ'वाखै दाबो आङो बिराद गोदान मिन्थिया मारै खालामो स' आं फुंखानिफ्रायसो गाइड लागासिनो दङ जिखुनु जाया आंखौ जायफ्रा सिनायो खालामना होदो दे रायजो राजा नोंथांमोन बिनिफ्रायथ' ओंखामखौथ' गोगोम उखैखाबाय दाबो जाहोआ नै मिनिमोना दाबो ओंखाम जाहोआ आं ओंखाम उखैनो हाला आङो फुङावबो रुटि गुसेल' मोनजादों सेक्रेटारिनि मानसिफ्रानो बिदि ओंखामखौ जोंखौ अनाबा गोरिबसोलै आं बिनि दरमाखौथ' खिथाबावला दा मा खालामबावनो लोगोफोर खालि बिदिल' होनो गावहा नुवा इउटिउबाव बेसेबां खामायो होमबाबो आंखौसो होनबावो आङो आंनि इउटिउबनि आर्निंखौ खिथानो 6 मान्थआवहाय खननै हाबो आरो जिखुनु जाया एक लाख भिउसआ आंनिया बिदिनो 2000 जन नायबा थाइसे मोनो बारा नंखाय दा बुंले फंबाय 2000 जन नायबा थाइसे मोनो स' जोंनाहाय बस ओंखाम बायनो हाला मिनिबा होगोन बिला लाजिनाया